जोंहा माइ फुगासिनो गाइस नायलांबाय थादो लोगोफोर जा साइज नुखायो नै दै बोहैनायखौ ओरै बेखौनो जों गायजोबगोन आरोना ओरैहाय जों ट्रेक्टर एवगासिनो आरो ओइ मानसिया बिराद जौखार आरोना मालिका हान्थु खरायलायनाय फुगासिनो दं बे गोलोमफ्रुजोब्बाय Hello guys. Kami yang kurang ngisir nih. Ayo nasilah. Awal tadi logoफोरजों माने 11 जन आरोना जों गासिबो गायजोबगोन साननै फुगोन ओमफ्राय बेनिफ्राय गायनोसै आरोना साननैनिफ्राय गायगोन आरो न'आवहाय थांनो फैबाय आरो माने साराय 5ता जाबायानोसै ओमफ्राय माने संनांगौ खावनांगौ आरो बाजार खालामनांगौ माने मोनाद्रायोना ओंखायनो ओंखारबोबाय आरो नै बेफोर सानैया थाबायगासिनो आरो फेदे फादो जालायथारबाय खायलें खुइलें थाबायनाया आंथ' थाबायनो रोंखाया आलियाव गेदा गिदि जाबाय थागोन आरो आं गाबोखौबो 100 बारसो जादों खोमा